महकम साइजामा सानाय दिनै धर्मनगरनि सिमी साब्रुम जरा गोबांमा बरक बुखाव रिपेन बुखाव 23 संशोधन फायै कक साइतमायो बुमति कक 53 बছর सिगां मताबुंनि आईएनपीटी सिगांनि टिउजेस हा सेकजाकमानि न जलिवै चिनी मुखां सलिया चिनी कक बरक सारि सलिया आमति हाय जाति रंग जलिवै हा सेगै तुमनानि बागै दफा मुथांनानि बागै टिउजेस आजायमानि एवं ताबुक जों नुखा जोंखा आरो बयनिबो सानो जलिवै चिनी हानो रखा खानानि बागै जत थामजाखै जों 53 বছর सिगां आजायमानि बिनि परे विजय रांखल जलिवै समाचरण त्रिपुरा द्राव कुमार रियां नगेंद्र जमतिया रतिमोहन जमतियानो जलिवै गोबांमा कताल पार्टी आजायखा गोबांमा पार्टी आजायमानि उलो तबक त्रिपुरा हास्टेनि बरक हुनतगो जे सापुनो पार्टी आजायथुं कताल पार्टी आजायनाय रक वानसानो जलिवै पार्टी खायमाया टिउजेएसनि नेतारंग जलिवै पार्टी खायमानि सालसे सालनै सालथाम सालब्रै बरक हाममाननाय बरकजों साजांनाय स्राबजा ताबुंनि आईएनपीटी सिगांनि टिउजेएस अराय फरायनाय कुलुक कुफुंनाय किन्तु हाय ना हाय तेवैसा त्रिपुरा हास्टेव आंचलिक राजनीतिनि सभाव आईएनपीटी इंगियाखाबा सिगांनि टिउजेएस नो श्रेष्ठ आसन आचुकनाय ताबुक प्रमाण मितंगो 2018 गोबांमा आईएनपीटी नि नेतारक गोबांमा त्रिपुरा कर्मचारीरक हिसाब खायमानि 2018 बिराट सुजुग कायसा आंचलिक दल कायसा जातीय दल बाय जुट खायै क्षमताव थांनाय एके परिवेश परिस्थिति दुहुरि तंखा वानसुकमानि रवीन्द्र देवबर्मा समाचरण त्रिपुरा नगेंद्र जमतिया संगे टिउजेएस बाय कांग्रेस जुट सरकार अंखुरु पे कमिशन मानि बेतन गोबां मानमानि आनि त्रिपुरा बेकारक चाकरि गोबां मानमानि आमतै मानानि आसावै 2018 विधानसभा चंबारिवर चिनी मोखांनि आईएनपीटी संगठननि स्राबसा हासालै थाङै आईपीएफ बीजेपी नो भोट जमानि ताबुक बिसिकताम लायाखौ ताबुक सारा त्रिपुरानि बरक 2018 बुल खायमानि शिकार खायतंलाहा ताबुक जों जेखने जेखने थांखाय बरंनो सावो जों अरबो कायनाख्या उरुबो कायनाख्या नगबो सेना लाख्या दलबो पाल्टुं लाख्या एंया सिगांनि पहिलानि दफानि बागै पहिला 53 বছর सिगां आसायनाय मनसय मनकुबुय तिनि आरो चिनी कचाम एमएलए सीडब्ल्यूसी मेम्बर अन्यतम आयेनको अनिमेश जे कक सामानि अत्यंत गुरुत्वपूर्ण एडिसिनो काहामकाय व्याख्या खालायै एडिसिनि तब बर्तमान जे अवस्था कुकुबैनो एडिसिनि सय सय सामुं चारिमानाय जों जे कारणे जे उद्देश्य एडिसि सानका म उद्देश्य सफल खायरिमाया ताबुक सानजरा 5 বছর बादे कारण एडिसिनो नायनाय एडिसिओ क्षमता
5 বছরनि बेसि दं सिमायाखौ ताबुक उखुलुक्ति क्षमता फाइनानि बागै बीजेपी आईपीएफ ति चेष्टा खालाय दङ ताखरो बुखरो आं सारा मुचुंगो काहाम काय वानसुगै लोकसभा चंग मारिवो आईएनपीटी कांग्रेस बाय जुट खालायै जेभाबे जों निर्वाचन प्रचार इस्यु भित्तिक मनसफल खायनानि बागै सारा राज्य जों प्रचार खायै अंतत एडिसि एलाकाओ तिनि ताखुक काहाम बुखुक काहाम जों गोदान सरकार तुपनि दिशानि परे नरक जे रेजाल्ट फुलुका नरक जे गुपने आईएनपीटी नि कक बाय कांग्रेस नि कक बाय बुबग्रानि मोखां गोजों खायरेखा ठीक आमति हायकेनो निर्वाचन बुसखांनि एडिसि चंमारिवो आंखा खायनाय काहाम काय वानसुगै प्रचार खायै सय सय एडिसि मानमानि एडिसिनो कार्यकरी खायनानि बागै एडिसि तुबनाय आईएनपीटी नि तेवैसा खमुलुंगो मा आचुरुंगाय ताखुरो खमुलुं बुमुं फारमानि तिनि खमुलुं करिखा तिनि सिमालां नंतंखा तिनि 1 बछर रबै एडिसि प्रशासन निनि आनि बुथ बाय निर्वाचित अंगै चेयरमैन करे सीएम करे अन्याय भावे शुधुमात्र बीजेपी आईपीएफ टी 32 मास 32 मास एंटी इनकम्बेंसी सिचुएशन आछे गिरिजाक दङ बीजेपी आईपीएफ टी जुट सरकार एडिसि चंमारि खायनानि साहस करे एवं बबो ठीक हाईकोर्ट किछुदिन सिगां मा साका बिफोर 17 मे 2021 नों एडिसि चंमारि मा खायनाय म एडिसि चंमारिओ जों खाखायो जों बोसोर बछर बोसोर दुख कष्ट माने म एनपीटी नो रमान टंखा अबसारा कोनो उपाय करी ताहरो बुखरो कारण जों सिओ दुख मानथों कष्ट मानथों जे कोनो समय तिप्रासानि अभाब अभियोग तिप्रासानि मानथाय सक्तायो आईएनपीटी नो पुइला नंनि बुसखांगो फायो ताबुक जे कृताल तंगमानि सरकार तंगनाय आंचलिक दल 2023 नि परे ताखरो बुखरो खरकसा नेता रक्ता एलाकाओ हाबै आंदोलन खायनानि बागै बरक थुमनाय हायपनो माय आंमानो बंनि सामुंबाय बरक बिचार माननाय शास्ति माननाय बने बागै ताखरक जों मुलुग तंगमानि 80 बछर जों हामा कलखाय तंगमानि नरक जों हायनाय बिश्वास खायदि दायवायसा केफेलि फायनाय तिप्रासारक चिनि आईएनपीटी नि बिरुद्धेया कयेकजन बरक तिप्रासारक नो बोल बुजिरुई आईएनपीटी नि बिरुद्धे खायमासे ताबुक चिनि बखरक खुलुका शिक्षित बेकार कर्मचारी बखरक खुलुका जंगल लामा करलुका उपाय करे तेवैसा हायनो हाय बने फिरगै बानानाय तिनि निमो जराओ गन्धसारा आमचायो जगबन्धु आमचायो आशिकपानो चिनि रानचाक हाय आशिकपानो चिनि सर हाय सिमेंट हाय नरक अरब हायै जनसभा योगदान खायै आईएनपीटी नि कक खाना हानि फायमानि अबनो प्रमाण आसुनंग्रासित जों दति केफिलनाय आं आसु कक सावैनो जत चिनि नेतारक मेसेज मानि नं अब आईएनपीटी बदलनि मेसेज सुनै साख्लायै आनि कगनो मथाक्का आईएनपीटी आयोग लक्थं